बासमती माइरं सोमनोसै सोमनानै दोनोबा एसे साबसिन जायो ओमफ्राय माइरंआबो गोलाव गोलाव जायो। मेवाइजों अमाजों संनो नागिरदों आङो दिनै आमथिसुवानि। दिनै एसे आलदा सिस्टेमसो संनो नागिरदों आङो। सया सस होनानै दिनै मेवाइखौ आङो संनो नागिरदों। सया सस होयोबा माने मेवाइया रुइयो, खारै होनांलाया। सया सस होनानै संनानै सोरबाफोर जादोंबा माबायदि मोनो खिन्थानानै हरदो कमेन्टआव। अमा बेदरखौ एसे रुगारनोसै मैला खारनायनि। जोंना अमा बेदरजों मेवाइजों हाखांनानै रेडि जाबाय। दानिया संनोसै। सामब्राम पियाज हानानै लाखाबाय, बानलु, हाइजें, सामब्राम गुफुर देनानै रेडि लाखाबाय आरो सया सस, थाव रेडि लाखानानै संनोसै। दानिया ओंखाम जानोसै। दानिया मेवाइजों अमाजों संनोसै। दानिया मेवाइ होनोसै। बरिया जाबायथ'। गंगार दुन्दिया होनोसै। मोनबाय नै जोंना ओंख्रिया। गंगार दुन्दिया होनानै खांनोसै।
ओंखाम ओंख्रिया जोंना रेडि जाबाय दानिया जानोसै नैबे मेवाइजों अमाजों नैबे थास' आथिं आरो नैबे आलु नैबे दालि ओमफ्राय नैबे फुचका ओंखाम नैबे आमलाइनि जुस आरो नैबे आं बानायनाय माइब्रानि जुस ओमफ्राय बेखौ दा एसे साखिग्रोनाय जासिगोन आमथिसुवानि गोदैहाय मोजाङैनो दं गोदैथार गोथावथार नैबे मेवाइ दानिया ओंखाम जानोसै मेवाइया गोथाव जाथारदोंहाय आरो लोगोफोर मेवाइ ओंख्रि संनायाव माने सया सस होनांगौ होमबा गोथाव जाथारो सया सस होयोबा मेवाइया गुरै जायो नोंसोरबो बेखौ होनानै संनानै जानाय आरो भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।